दिनैहाय बेबायदिनो आमथेखा बिसिडिसिनि सिङाव थानाय 2 नं बेलगुरि होनोमोन ना माने बे गामिखौ दा बे ब्रादारमोनखौहाय दाख्लै बावैसो 16 नं निसिमानि BPFनि MCLA जेम्स बसुमतारी सारजोंहाय माखासे जयनिं जानायफोरखौ नुनो मोन्दोंमोन दिनैहाय फिन बिसोरो माने UPPL दोलोआवहाय जयनिं जाफैफिननायखौ नुनो मोन्दों दा नैबे ब्रादारमोनामोन गासिबो नोंसोर गासिबो मोने जयनिं जानाया औ दा नोंसोरो मा UPPL खौहाय सापर्ट खालामनोसै ना अरायनि थाखाय ना अ आच्छा दा बिसोरो गासिबो फैफिनजोब्बाय आरो टटेल बेनो खामोन नालाय बेजों थाबाय थाखानाय नालाय ओंखायनो जों बेयावनो फैफिनबाय आरो माने ओरैबायदि जों बैसाखौ बेबायदि जों खामानि मावगोन हागोन नामा होननानै सोंनाय जानायाव बिसोर मावनो हायाखै नालाय मावगोन नामा होननानै सोंनायाव मावगोन बायदि बुंदोंमोन मावगोन होननानै जुदि मावालासिनो थाबाय नालाय दा जों बेवहाय UPPLआवहाय जों UPPLखौबो बुंबाय UPPLआ फैफिननानै मावदों थारैनो नोंगौबो दा मावनानै देखायबाय दा जों बेयाव फैफिनबाय फोथार फोसाबना होबाय ओमफ्राय बिनिफ्राय थिं पस्ट बायदिसिना लाबोना होबाय दा बेखायनो जों फोथायफिनबाय दा नोंसोरोथ' माने ओरै थांला आरोखि होनब्ला ने थांला बेयावनो दंसै आच्छा दे दा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय देखायबाय आरो दा दिनैहाय बेबायदिनो दिनैहाय बे गामिनि गोबांथार थागिबिफ्राबो दिनै गोबां सावरायलायबाय दा बेबायदि आरो नै बेयावहायनो जादों दा ओरैहाय आब'मोनाबो जयनिं जाबावदों नै ओरै आदामोनाबो दिनैसो गोदान नामा आदा जयनिं अ आच्छा आं माबा UPPLनि माबा मा होनोमोनलाय BPFनि आं माबा एकदम फुरा गुरामो गावबुराबो ए सिनियर खामोन आं दे अ इसोर जयनिं गोजा बाव ने अ दा नै जयनिं जागासिनो दं आरो आमथेखा बिसिडिसिनि सिङाव थानाय 2 नं बेलगुरि जाहैबाय इयो दा बिदि आरो बे गामिनि थागिबिफोर मादैमोन आयंमोन आबौमोन बिनानावमोन ओरै मादैमोन